खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ मोनसे गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। BTC आव प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोनि सोरखार खुंथाय समाव जागायनाय बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशना जोबोद मोजां फिथाइ लाबोदों। 2 जानुवारियाव फोसावनाय बादियै APSC नि मेन आनजादाव BTR नि बर', राभा, असमिया, गरखा आरो बेंगलि हारिनि सा 14 रोंगौथि गोनां बिजाथिफोरा जाफुंसार जानो हादों। बिथांमोननि जाफुंसारनाया गोब्राब नाजानाय, बावसोमनाय आरो जयै नाजानायनि फोरमान होननानै बुंनांगोन। बे समाव गासै जाफुंसार जानो हानाय बिजाथिफोरनो गोसो गोरबोजों हामलायथि बावहरदों BTR नि बारग' CM प्रमद बर'। बिथाङा मख'जाथाव दि जाफुंसार जानो हानाय बिजाथिफोरा फारियै सुस्मिता सोरगियारि, हर्षजित बसुमतारी, भिक्टर तालुकदार, खोरोमदाव बसुमतारी, लव कुमार हाजरिका आरो जग्रत ब्रह्म, कासियप राभा, रनसाय बर', चाइलाजा प्रधान, मुसुखा ब्रह्म, क्लिन्टन सोरगियारि, कौशिक सरनिया, प्रणय चक्रवर्ती आरो प्रसन्जित मुसाहारि होनना मिथिनो मोन्दों। थांनाय सानखालि एबा मैया उदालगुरि जिल्लानि माजबाटआव BTC नि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया 1.1 कौटि रांनि मोनसे बिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। BTC नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि, आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि चरण बर'नि नुजाथिनायाव BTC नि चिफ हाग्रामा महिलारिया माजबाटनि 500 बोसोर गोजाम महामुनि मन्दिराव आसाम दर्शन बिथांखिनि सिङाव 1.1 कौटि रांनि मोनसे बिथांखिनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बेजों लोगोसेनो रौता ओनसोलाव 1.1 कौटि रांनि गेलेग्रा फोथारखौबो बेखेवो। माजबाट टाउनाव बे दैबाना होबथानो थाखाय 2.5 कौटि रांनि मावथांखि बेखेवनायावबो बाहागो लादों होनना मिथिमोन्दों। उत्तर प्रदेशनि भारत नेपाल सीमायाव थानाय महाराजगंज जिल्लाया आथिखालाव हादोरनि बेरे बिदै दिहुननायनि मोनसे गाहाय मिरु होनना साननाय जादों। मिथिंगायारि समायना आरो आबादनि सायाव बिथा खालामनानै रांखान्थिनि थाखाय मिथिजानाय बे जिल्लाखौ आथिखालाव बयजोंबो मिथिजानाय सिटी अफ हानि होनना मिथिनाय जायो। बोसोरफ्रोमबो बे जिल्लायाव रोजा रोजा कुइन्टेलनि बेरे बिदै दिहुननाय जायो, जेराव दिहुनजानाय बेरे बिदैखौ जायगानि हाथाय बाजारफोरावल' नङा गुबुन हादोरफोरावबो दैथायहरनाय जायो। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि महाराजगंजनि आबहावाया गोबां बेसरनि आबाद, लिचि बागान आरो हाग्रानि बिबार थानायनि जाहोनाव बेरे बिदै फिसिनायनि थाखाय साबजाथाव। जायगानि आबादारिफोर आरो थागिरिफोरनि थाखाय बियो मोनसे जिउ राहाल' नङा, बियो बिसोरनि जिउ खुंनाय आरो रांखान्थिनि मोनसे गोनांथार बाहागो। मधुमक्खी फिसिनायजों लोगोसेनो गोबां सोमोन्दो थानाय गुबुन गुबुन दिहुनथायफोराबो बेयाव थानाय सुबुंफोरनि थाखाय रां खामायनायनि मोजां खाबु होयो। मिथिनो मोननाय जादों दि बे जिल्लाया भारत नेपाल सीमानि साखाथियाव दं। गरखपुर खोन्दोनि बाहागो। मिथिंगायारि सोमखोर, गासै बोसोरावनो बिबार आरो फोथारजों लोगोसे गोबां मिथिंगायारि सोमखोरा जानानै थाबाय थायो। आबाद आरो बागान, बेयाव सुपार, खुसेर, फिथाइ आरो बिफां रसिद गामिफोर दं। मख'नो गोनांदि महाराजगंजआव बेरे बिदै दिहुननो थाखाय दोरोङारि आरो गोदान आदब मोन्नैखौबो बाहायनाय जायो। आबादारिफोरा गावसोरनि मधुमक्खी फिसाफोरखौ फोथार, बागान आरो बागाननि खाथि खालायाव लाखियो। उत्तर प्रदेशआ भारतनि गिबि बेरे बिदै दिहुनग्रा रायजो आरो महाराजगंज आरो साहारनपुर बायदि जिल्लाफोराबो गोनांथार बिफाव लायो। मोजां गुन गोनां आबाद, मोजां बोथोर आरो सोरखारनि हेफाजाबाव बेयो मोनसे बेरे बिदै दिहुनथाय जायगा होननानै मख'नाय जादों। जुबिन गार्गनि सोमोनांथाव थैनायाव लोब्बा थानाय सा 7 दायनिगिरिफोरनि गेजेराव 4 दायनिगिरिफ्रा सिगांनिफ्रायनो गावारि उकिल थिसनदों। श्यामकानु महन्त, शेखर ज्योति शर्मा, सिद्धार्थ शर्मा आरो अमृत प्रभाया गावसोरनि आयेनारि दावहाखौ जुजिनो थाखाय सिगांनिफ्रायनो उकिलफोरखौ थिसनखांबाय। हादोरजों लोगोसे हादोरसानि 4 गोजौ थाखोनि उकिलफोरा बिजिरसालियाव बे 4 दायनिगिरिफोरनि जानानै नुजाथिगोन। नाथाय मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि 2 बडिगार्डआ दासिमबो रावबो गावारि उकिल थिसनाखै। रांखावरियारि थगायनायनि दायाव जोबथेसालियाव थानांनाय बडिगार्ड नन्देश्वर बरा आरो परेश बैश्यनि आखायाव रावबो प्राइभेट उकिल गैया। गुबुन फारसेथिं जुबिन गार्गनि फंबाय सन्दीपन गार्गआबो रावबो गावारि उकिल थिसनाखै। जिल्ला आयेन सिबिथाय बिगोमाया थिसनजानाय 3 उकिलफोरा 2 बडिगार्डजों लोगोसे सन्दीपन गार्गनिबो जानानै नुजाथिगोन। गुबुन फारसेथिं सोरखारि उकिल प्रदीप्ता तालुकदारा जुबिन गार्गनि थाखाय सासे लाइमोन उकिल महरै हेफाजाब होगोन होनना मिथिमोन्दों। अमृत प्रभा महन्तनि जानानै उकिल आनन्द कुमार बुयान आरो गेब्रियल साहु बिथांमोना बाहागो लागोन।
उकिल साधन कलिता सेक्युरिटी गसामिनि जानानै नुजाथिगोन। गुबै दायनिगिरि सिद्धार्थ शर्मानि जानानै गेलेनो थाखाय कलकातानि उकिलफोरनि मोनसे हानजाया सिगांबोदों। अनिल मिश्रा, मोहित मिगलानी, अंकित धवन आरो सत्यम बेबासा सिद्धार्थ शर्मानि जानानै नुजाथिगोन। कलकातानि उकिल सानी मुखार्जी आरो राजदीप बेनार्जीआ श्यामकानु महन्तनि जानानै नुजाथिगोन होनना बे समाव मिथि मोनदों। थांनाय 31 डिसेम्बर 2025 खालि सिकनाजार माल्टी पार्पस कपारेटिभ ससाइटि लिमिटेड NGOनि मावथिफोरजों लोगोसे बिथांमोननि थाग्रा न' आरो देउथियाव बाहायग्रा जिपकार गारिखौ गाज्रि रोखोमै गाग्लोबनायनि सायाव खेंफोरथि खालामदों एबा खेंफोरथि होदों सिकनाजार माल्टी पार्पस कपारेटिभ ससाइटि लिमिटेड NGOनि मावथिफोरा। सिकनाजार माल्टी पार्पस कपारेटिभ ससाइटि लिमिटेडनि NGOनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर जयसार नार्जारिखौ गाज्रि रोखोमै मुं सुनायनि सायाव थाबैनो प्रुफ दिन्थिनांगौ। सनापुर गामिनि रायजो राजा बिथांमोना नङाब्ला आयेन बादि राहा लानाय जागोन होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। जोंनि NGOआ दिनैसिम माहारियारि हाग्रा सिकनाजार हाग्राखौ संरैखाथि होगासिनो दं, नाथाय जों रावनिफ्रायबो दिनैसिम रां बिनानै जाफेराखै। जोंहा बेबायदि सोंनाय फिननाय खालामनो मोननायनि मोन्थाय दं आरो जोंनि NGOआ इलटमेन्ट मोनखानाय होननानै फोरमायदों। खौरांगिरिनि गेजेरजों सिकनाजार माल्टीपार्पस कपारेटिभ ससाइटि लिमिटेडनि इनचार्ज बारहुंखा बसुमतारी बिथाङा। चिरां जिल्लानि बिजनी दलादन्दायाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। बिजनीयाव बारभुटान सिमानि मानास नेशनेल पार्कनि साखाथियाव थानाय 1 नं दलादन्दानि थागिबि नीलकंठ राय बिथाङा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव गोब्राबै जोखोम जादों होनना बे समाव मिथि मोनदों। जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला बियो मासे लामानि मोसौखौ लांफिननो थांगासिनो दंमोन। जायगानि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला सुबुंफ्रा मोसौखौ लानानै मानास माहारियारि हाग्रामानि सिङाव मैदेर रैखाथिनि थाखाय बानायनाय मोब्लिबारि बेरा ओनसोलाव हाबदोंमोन। बे समावनो मासे हाग्रानि मैदेरा मानसिफोरखौ गाग्लोबदोंमोन। बिथांमोननि होख्रावनायखौ खोनानानै ओनसोलनि सुबुंफोरा जोखोम जानाय सुबुंखौ रैखा खालामो आरो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरो होनना मिथि मोनदों। पाकिस्ताननि उनाव बे बाराव BCCIआ बांलादेशनि हेंथायै गोख्रों राहा लादों। भारतजों दुंहाव थासारि बांनायनि उनाव बांलादेशनि गेलेगिरिफोरखौ IPLनिफ्राय होबथानाय जादों। बावैसो सिगां भारतनि क्रिकेट कन्ट्रल बोर्ड BCCIनि नेहाथारि देबजित सयकिया IPL फ्रेन्चाइजी कलकाता नाइट राइडार्सखौ बांलादेशनि गेलेगिरि मुस्ताफिजुर रहमानखौ हगारनो बिथोन होदोंमोन। बे समावनो बलिउडनि मुंदांखा सुपारस्टार आरो KKRनि बिगोमा शाहरुख खानआ मुस्ताफिजुर रहमानखौ बायनायनि थाखाय गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे मोगा-मोगि जानो गोनां जादों। बांलादेशनि गोख्रै बलारखौ हानजायाव सोफादेरनायनि सायाव दान्थे-बिदान्थे सोलिबाय थानायनि गेजेरावनो BCCIआ बे आयदानि सायाव राहा लादों। BCCIनि नेहाथारि देबजित सयकिया बिथाङा बुङो दि हादोरनि दानि थासारिखौ नोजोर होनानै BCCIआ KKR फ्रेन्चाइजीखौ बिथोन होदों दि बिथांमोना गावनि गेलेगिरि बांलादेशी मुस्ताफिजुर रहमानखौ हानजानिफ्राय हगारना होयो। बिथाङा बेखौबो बुंबावो दि जुदि KKRआ मुस्ताफिजुर रहमाननि सोलाय गुबुन सासे गेलेगिरिखौ सायख'नो गोसो जायोब्ला BCCIआ गनायथि होगोन। बांलादेश गेलेगिरिखौ लानानै दान्थे-बिदान्थे सोमजिनाया बांलादेशआव हिन्दु माइनरिटि सुबुंफोरखौ नोजोर होनानै हिंसायारि जाथाय जानायनि उनाव जागायदोंमोन। जों मिथिगौ थांनाय माखासे दानफोराव समाजारि बिजोङाव गोबां स्प्रेड जानाय एबा भाइरेल जानाय नोंथांमोना गोसोआव दं जानांगौ। मख'नो गोनांदि जाय आइजोआ गावनि नखर गारनानै गुबुन जायगायाव खारलांदोंमोन, दायो बिथांजोआ समाजारि बिजों एबा गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों गोबां भिडिअ एबा फट'फोर शेयार खालामनायखौ नुनो मोनबाय थादों, जेराव बिथाङा गोबांथार एक्टिभ थानायखौ नुनो मोनदों, जेराव बिथाङा गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों फट', भिडिअ एबा रिल्स फोसावनायखौ नुनो मोनगासिनो थादों। आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पनि सांग्रांथि होनायनि साननैसो उनावनो वेनेजुएलानि राजथावनि काराकासआव आमेरिकानि रौनियाफोरा गोख्रोङै गाग्लोबदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला काराकासआव खमैबो मोनसेनि बेफ्रुनायनि सोदोब खोनानो मोन्दोंमोन। बे समावनो साखिफोरा हादोरनि गाहाय जौगाथायाव गोबां बिरखंफोरखौ बिरहोनाय नुनो मोन्दों। इन्टारनेशनेल खौरां एजेन्सि APनि खौरां बायदिब्ला जायगानि सम बादियै हरनि 2 रिंगायाव बेफ्रुनायनि सोदोब खोनादोंमोन। बेनि उनाव हादोरगिरि निकोलस मादुर'आ वेनेजुएला हादोरनां इमारजेन्सि फोसावदोंमोन। बेनि अनगायैबो बेफ्रुनायनि सोदोबखौ खोनानानै गावबा गावनि न'निफ्राय ओंखारबोनाय नोगोरारिफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिदोंमोन। नाथाय बमा बेफ्रुनायनि फुंखानि बागै दासिमबो जेबो मावख'आरि फोरमान जायाखै।
गुबुन फारसेथिं आमेरिकानि बिबानगिरिफ्रा CBS निउसनो होनाय खारिथि बायदिब्ला हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पनि थोंजों बिथोन बादियैनो भेनेजुएलानि मिलिटारि फसंथानफोरजों लोगोसे गोबां गाहाय थांखिफोराव गाग्लोबनाय जादोंमोन। सनिबारनि फुंबिलियाव खौरां मोननाय बायदिब्ला ट्राम्प खुंथाया भेनेजुएलानि हादोरगिरि निकोलास मादुर'नि सोरखारनि हेंथायै गोख्रों राहा लादों होनना रिपर्टआव फोरमायदों। आसामनि गेजेरावनो मुंदांखा बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव दावबायारिफोरनि बुंफबनाय। बड'लेण्ड हालामनि सोरगिदिं समायना रमायना मिथिंगायारि महर, बिफां-लाइफां जिरि-जिरि बोहैनाय दैसाजों बुंफबनाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव दावबायारिफोरनि दावबायनो फैनायखौ नुनो मोन्दों। समायना रमायना मिथिंगानि महरजों बुंफबनाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गोजाम 2025 इं बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसेनो 2026 मायथाइ गोदान बोसोरखौ बरायनाय थांखिजों लावखार ओंखाम जानो फैदों। बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा उत्तर गयबारि मददजों सामलायजानाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थिलियाव सानफ्रोमबो लावखार ओंखाम जानो फैनाय गुबुन गुबुन जायगानि लावखार ओंखाम जाग्रा हानजा फरायसालिनि फरायसाफोरा सोलोंथाइ दावबायनाय आयदाखौ लानानै फैगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्लानि बगामाथि पिकनिक जाग्रा थावनियाव गोबां सुबिदाफोर दं, जेरै नाव गाखोनाय, हर थानायनि राहा, जिप लाइन, राफ्टिं, हर्स राइडिं खालामनायनि अनगायैबो समायना गोथार बाथौ थानसालि, हाजोनि गोजौ सिरिजों गाखोलांनानै बुद्ध मन्दिर, सावगारि सेबखांनायनि सुबिदा आरो बायदि बायदि फाननाय बायनाय, जानाय लोंनायनि गलाफोर दं। बगामाथिया लावखार ओंखाम जाग्रा थावनिल' नङा, बेयो बायदि जेंनाजों गुलाय-गुजाय जानानै थानाय गोसोनि दुखु जारलाखौ होस्रांनाय मोनसे गोजोन थावनि आरो धोरोम सिबियारि एबा फोथायसुलाफोरनि इसोर सिबिनो हानाय मोनसे सिबिसालिबो। लावखार ओंखाम जानो फैनायनि अनगायैबो न'खरनि गथ' गथाय बेरायनो फैनानै गोसो गोजोननाय लानो हानायनि सुबिदा दं। बेनिखायनो बगामाथि पिकनिक स्पटआव लोब लोब फैनानै लावखार ओंखाम जाफैनो खावलायदों। बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनि उत्तर गयबारि सोनाब फारसेनि आफादगिरि पिलिमन मोसाहारि बिथाङा। मोनसे दुखुनांथाव खौरां। बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि सासे गोख्रों मावथि उरनजय उजिरा लामा जाब्रबथायजों अबथिरा जिउ खोमाबाय। मैया थांनाय मोनानि 11:30 रिंगानिफ्राय 12 रिंगासो समाव लामानि जाब्रबथायाव बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय नागारनानै थांबाय एबा बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथांनि हरखाबै रुंसारि जानाया जोंनि बनरगाव दख'रा एबसुनि आरो बर' हारिनि थाखायनो सुफुंख'हायै खहा जालांबाय। बिथाङा मेंनाय बानाय गैयाजासे सासे गोख्रों खामानि मावग्रा सुबुंमोन। बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ जोबोद गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे आंनि बे चेनेलनि गेजेरजों रुंसारि बिथांनि न'खरनिसिम दाहा फोरमायहरबाय। आसाम राइफल्सनि रौनिया जवान प्रबिन चन्द्र बर्मनआ गोबाव सम फाहामथाय लाबाय थानायनि उनाव जिउ गोमाबाय। क'क्राझार जिल्लानि सालाकाटि पटियागाव पदमबिलनि थागिबि आसाम राइफल्सनि रौनिया जवान प्रबिन चन्द्र बर्मनआ मैया जिउ गोमाबाय। 2017 मायथाइयाव नागालेण्डआव NSCNनि गाग्लोबनायाव एबा बिथाङा गुलि गावजानायाव बिथाङा गोब्राबै जोखोम जादोंमोन आरो बे गाग्लोबनायनि उनाव बिथाङा कलकातानि आर्मी हस्पिटालाव गोबाव सम फाहामथाय लागासिनो दंमोन, नाथाय बिथाङा मैया रुंसारि जालाङो। नगाव जिल्लानि सा 8 पुलिस अफिसारआ डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस मेडेल 2025 खौ मोननो हादों। पुलिस अफिसारफोरनि साबसिन सिबिनाय, सोमोनांथाव बिहोमा आरो मावनांगौ हाबायाव मेंनो रोङै बाउसोमनाया थारैनो बाख्नायथाव मोनदों आरो गोहोनि थाखाय बिथांमोना बान्था मोननो हादों। मख'नो गोनांदि नगाव जिल्लानि सिनियर पुलिस SP अफ पुलिस सर्बनिल डेका बिथाङा गल्डेन मेडेल मोननो हादों। उफ्रा SP क्राइम ब्रान्चनि जयन्त बरुवा, इन्सपेक्टर सन्जित कुमार राय, डिपुटि इन्सपेक्टर सुरज दत्त, डिपुटि इन्सपेक्टर बिजु बर', लान्स नायक मिजानुर हाजरिका, लान्स नायक परसमनि हिरा आरो कनस्टेबल हानिफ चौधुरिया सिलभार मेडेलखौ मोननो हादों, जाय बान्थाया नगावआव गोग्गानाय लाबोनो हादों। मोनद' हारिखौ ST खालामनो मन्त्रि हान्जाया आसाम आयेन आफादाव गथायनाय फोरमायबिदांखौ आबुङै नेवसिगारनायनि थांखि सिसिट'आनि। मोनद' हारिखौ ST खालामनायखौ गनाया सिसिट'आया। सुहास चाकमानि दैदेननायाव सिसिट'आया दानानै होनाय सुबुरुन कमिटिनि फोरमायबिदां बादियै बे थांखिखौ लानाय जादों। मोनद' हारिखौ ST खालामनायनि हेंथायै हादोरारि थाखोआव बेरेखा खालामगोन। सा-सानजा ओनसोलनि जनजातीय आफादफोरखौ लाफानाय जागोन, गासैखौबो लानानै बेरेखा खालामगोन। बे बाथ्राखौ बुंदों सिसिट'आनि गाहाय दैदेनगिरि आदित्य काकलादि बिथाङा। बलिउड सावथुन मुलुगनि गागि फावखुंगुर आशिष बिद्यार्थीआ मोनसे जाब्रबथायाव जोखोम जादों। खौरां मोननाय बायदिब्ला जाथाया गुवाहाटीआव जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गीतानगराव जानाय मोनसे जाब्रबथायाव बिद्यार्थीआ जोखोम जादों।
जेराव बिथांखौ प्राइभेट हस्पिटालाव थिसननाय जादों होनना मिथि मोनदों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला दिसपुरनि फारसेनिफ्राय फैबाय थानाय AS01 DY5061 रेजिस्ट्रेशन नम्बरनि गंसे एवेंजर बाइकआ सानै सुबुंखौ गोख्रैथिजों सौग्रावदोंमोन। जाब्रबथायाव बाइक सालायगिरि आरो आशिष विद्यार्थीजों लोगोसे बिनि बिसि रुपाली बरुआ जोखोम जादों। लोगो लोगो गीतानगर पुलिसा जाथायथिलियाव सहैयो आरो जोखोम जानाय बाइक सालायगिरिखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरो आरो आशिष विद्यार्थी आरो बिनि बिसिखौ गुवाहाटी एप'ल' देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। एप'ल' देहा फाहामसालिनि बुंथिगिरिया फोरमायनाय बादिब्ला थांनाय मोनायाव मोनसे लामा जाब्रबथायाव सानैबो जोखोम जादोंमोन आरो बिसोरो जोंनि देहा फाहामसालियाव फैदोंमोन होननानै बुंथिदों। आशिष विद्यार्थीखौ देहा फाहामथाय होनाय जादों। दासान्दि गासिबो थिगैनो दं एबा रावबो एसेबां थासारियाव जोखोम जायाखै होनना मिथिहोदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।